दिनै जोंहा पर्बजरा मण्डल एगजिकिउटिभ मिटिं बाहाय जों सांगठनिक रायलायलायनाय जायो परबर्ती खालाव जों बोरै संगठनखौ दैदेनलांनो आरो संगठनखौ मजबुत खालामनायनि सायाव रायलायनाय जायो जोंनि एक बोसोराव जा मावदों बिनि सायाव आल'सना ओमफ्राय जोंनि लक्ष्य उद्देश्य पार्टिनि संगठन बेखिनिखौ रायलायनाय जायो आरो मजबुत खालामना जोङो फैगौ इलेक्सनाव दा जोंहा 26आव लकसभा दं एमपि इलेक्सन 25आव जोंहा बिटिसि इलेक्सन दं आरो 26आवबो जोंहा विधानसभा इलेक्सन दं बेफोरनि थाखाय जोङो संगठनखौ प्रिपेरेसनाव लांनो थाखायनो जि आल'सना खालामनाय जादों आरो जों बोरै मावलांनांगौ मा लेभेलसिम बेखौ सावरायलायदों फैबाय थानाय समाव मा रायजोफोरनि थाखाय माबायदि खामानि मावनो साखाफारा जानानै दं देख जों बिटिसि सरकार हिसाबै मोननै पार्टिखौ जों नुबोबाय जोंनि रायजो राजा साधारन रायजो राजानि जेबो मुलाम्फा जायाखै आरो सिस्टेमनि जेबो परिबर्तन फैयाखै आगोल जा सिस्टेम दं बे सिस्टेमानो दं जों खिन्थु मोनसे खोथाखौ गेरेन्टि होना बुंनो हायो बिजेपि फैयोबा एसेबाबो आदर्श जोंहा चेन्ज जागोन आरो जों दा माखासे सेलेक्सनफ्राव जों नुनो मोनो बे उमुक पार्टि तुमुक पार्टि जाय दुखिया मानसि जायहा मोननांगौ पिएमजिवाइ न' मोननांगौ जायहा न'आनो गैजा रोङा बिसोरबो डिप्रेभ जानाङो बेबादि मेन्टेलिटिनि जों राजनिति बाहाय सोलिगासिनो दं खिन्थु बे जोंनि समाजनि थाखाय थिग नङा जोंनि समाजा जुदि डेभेलप जानांगौ उन्नति जानांगौबा जोंनि राजनितिक दलफोरनि बेनिफिसियारि सेलेक्सननि नेटआ थिग जानांगौ जोङो दुखिया हिसाबै लानांगोन बाहाय खुनु पार्टि फिलिंसआव लानो नाङा बेबादि आइडिय'लजिखौ जोङो दस्रायाव मोनाखै एकमात्र जों बिजेपिनि दारैसो बे सम्भब जों आसा खालामो नैबे पर्बजराया मोनसे गोग्लैसोनाय जायगा बिनि बागै नोंथांमोननि पार्टिया बाव देरहायोबा माबाफोर मावनो थाखाय थिरांथा लागोन निस्सय रिसेन्टलि दा रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय माने वर्ल्ड क्लास रेलवे स्टेशननि थाखाय गौरिपुरखौ लानाय जादों रुपसिबोथ' लाखाबायानो रुपसि एयारपर्टआबो बाहायनो जाबाय आरो नै दाख्लैसो एजुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे हस्टेलनि थाखाय 1 करोड़ टाका होदों जोंहा बहुद माने परिकल्पना दङ जे बेबादि जोङो खुनु ओनसोलखौ गोग्लैसोनानै दोननायनि जोंहा लक्ष्य गैया बेफोरखौबो जों बोरै उद्धार खालामो बिनि थाखायबो आरो एइबारनि बाजेटआव जोङो एकलव्य একটা मोनसे माने बर्डिं स्कुल बेबादि प्रटेक्टर साब डिभिजनाव मोनफ्रोमबो बर्डिं स्कुल जागोन जेखिनिखि नवोदय प्रटेक्टर साब डिभिजनाव मोनफ्रोमबो बर्डिं स्कुल जागोन जेखिनिखि नवोदया नेसना नवोदयाव जेरखम दुखिया गथ'फ्रा एसे क्वालिफाइड माने मोजां शिक्षाफ्राव मोजां मानसिफ्रा बिना फैसायै फरायनो मोनो बे एकलव्य बिद्यालयावबो बिना फैसायै मोनगोन आरो बर्डिं स्कुल जागोन बाहाय मोजां क्लसिं मोनगोन बेफोरबादिखौबो जों बाहाय परिकल्पना खालामगासिनो